गोजोन मोनाबिलिनि बर' निउज चेनेलनि गोदान खौराङाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायनानै होदो। दानिया फैदो दिनैनि गोदान खौराङाव। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजाद उथ्रिनाय बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनलाइखौ होनो फोसावबाय आसाम सरकारा। ग्रेड 4 मासिफोरनि थाखाय थिसनलाइखौ फैगौ 9 जानुवारियाव राननाय जागोन आरो ग्रेड 3 मासिफोरनि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोरनो 10 जानुवारियाव थिसनलाइ होनाय जागोन होनना खौरां मोननाय जादों। गुवाहाटीआव थानाय सरु सजय स्टेडियामाव फैगौ 9 आरो 10 जानुवारि खालि फुंनि 10 रिंगानिफ्राय बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनलाइखौ होनाय जागोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मोनसे टुइटनि गेजेरजों फोसावदों होनना मिथिना मोन्दों। मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासे गोब्राब जोखोम जादों होनना मिथिना मोन्दों। सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि साखाथियाव हाग्रानि मैदेरजों गाथारजाना सासे सुबुंनि जिउ खहा जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय नर्थ मालिगाव गामिनि थागिबि दन्दा नार्जारि आरो आथिं बायनाय सुबुंखौ सनजित नार्जारि होनना सिनायथिनाय जादों। क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमा ओनसोलाव थानाय हलथुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव गोदानै फोसावजानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनिफ्राय थांनाय हराव हाग्रानि मैदेरा आदार नागिरनानै गामियाव हाबफैनाय माइ मुथि नेनाय दन्दा नार्जारिखौ गाथारलां होनना मिथिना मोन्दों आरो सनजित नार्जारिया आथिं बायना गोब्राब जोखोम जायो। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि मावथिफोरा दुखुथिया नखराव नुजाथियो, लोगोसे नोगोद 10,000 रां अनसुंथाइ होना खौरां मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलि आउट पस्टनि बेन्दोंआव थानाय खालसिनि गामिनि रुंसारि मानिक बर'नि फिसाज्ला राथिया बर'आ तामिलनाडुनि चेन्नाइआव खामानि मावनो थांनानै गोमाना दं। थांनाय 24 दिसेम्बर खालाराव गावनि लोगोफोरजों चेन्नाइआव थांबाय थानाय समावनो तामिलनाडु रायजोनि जलापेटाय जंसनाव ओंखारदोंमोन राथिया बर'आ। बे जंसनावनो लोगोफोरजों एरायलायनानै गोमानानै थालाङो। लोगोफोरजों एरायनानै गोमाना थानाय सानै गथ'नि बिफा राथिया बर'नि दासिम जेबो सुलुं मोननो हायाखै। बेनिखायनो सोरबाफोर सुबुङा तामिलनाडु एबा गुबुन रायजोफोराव नुसनबायब्ला 8822235103 एबा 8638948465 जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायदों नखरनि आरो गामिनि सुबुंफोरा। चिरां जिल्लानि सारियालियाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादोंना खौरां मोन्दों। जाब्रबथायाव जायगायावनो सासे आइजोनि जिउ खहा जादों। जिउ गोमानाय आइजोखौ थाइजौबारि गामिनि मनजुला बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बादिब्ला रुनिकाटानिफ्राय सान्थिपुर फारसे गोख्रै खारथिजों थांनाय गंसे कारआ मनजुला बसुमतारीखौ सौख्लायलांदों। लोगो लोगो जायगायाव मनजुला बसुमतारीया जिउ गोमायो। मख'जाथावदि जिउ गोमानाय आइजोआ 3 गथ'फोरखौ गालांना सासे उन्दै गाइखेर जाफुनाय गथ'खौ नागारनानै मुलि लायनो थांदोंमोन। दायनिगिरिफोरखौ रुनिकाटा पुलिसआ हमनो हायो होनना मिथिना मोननाय जादों। हावलियाव ड्राग्सनि फालांगिरिनि हेंथायै पुलिसआ सेबदों। गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौबो हमनाय होनना मिथिना मोन्दों। सेबनाय समाव मोन 10 आबुं ड्राग्स गोनां कन्टेनारजों लोगोसे नुर जामाल शेख मुंनि सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ धुबुरीनि होनना मिथिना मोन्दों। हावलिसिम पुलिसआ मोनसे स्राद सुलुंनि बिथा खालामनानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो होनना मिथिना मोन्दों। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मा कुमारिकाटा दख'रा एबसुनि 52थि थान्दै जख'न्थाइ आरो कुमारिकाटा दख'रा गुदि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया लथेबारि फाख्रिबारि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारिनि गिबि सान बायदियै दिनै गाहाय दरखं मोखांखौ ओनसोलनि समाज सिबियारि रंजा खुंगुर बसुमतारीया बेखेवनो हायो। बेजों लोगोसे मुंख्लं अबिराम बर' गोसोखांथि गाहाय सायनासालिखौ तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया बेखेवनाय होननानै खौरां मोननाय जादों। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो कुमारिकाटा दख'रा एबसुनि जथुम्मायाव बाहागो लानानै तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारि बिथाङा बुंदोंदि बर' माहारिनि सिनस्रि एबसु आरो बर' थुनलाइ आफादा हारिनि रैखाथिनि थाखाय अरायबो खामानि मावबोदों। बेनिखायनो खुंजानो गोनां हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बाहागो लानो खावलायदों। गाबोननि जानो गोनां गेवलां मेलनि हाबाफारियाव बिटिआरनि बारग' गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' आरो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कामेस्वर ब्रह्म, एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीजों लोगोसे बिटिसि हायुंआरि लोगो बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारि, मावफुं सोद्रोमा गणेश कछारीजों लोगोसे गोबां आलासिफोरा बाहागो लागोनखौ बानजाय आफादनिफ्राय मिथिहोदों होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।